दे नै जों मोनसे मावनो फैलायबाय यार सातथालायाव पाइप होनाय सोगासिनो एकदम फुङाव फैदो सान्दुं गोसाखाय थारमाने मावफैया जों फुङाव फैनानै दिनै मा सान्दुं गोसा जायोना नङाबा साननैसोआ खिन्थु फुङावनो फैदो जोङो 6टा बाजियावनो साथाम आरो दिनै एसे बोथोरा दोमैलु आरो जेनेबा थान्दा जादो आरो नै सासे सोबाय बेयाव सासेयाबो साथाम जोङो साथामजो गरमबायलै फाग्लासो मावलायबाय मोनसेखौ खामानिया जोंनिया एकदमबारे बोथोरासो सान्दुं गैया थेवबो मा सेम गरम एकदमबारे नै फाग्लासो अयथासार गरम गलायथाराखै दे हरना फंबाय माबोरै थिगानो ना दे खाथियाव